हेलौ लोगोफोर, दिनै जों नोंसोरजों नुजाथि फैलायबाय लोगोफोर गोदान भिडिअ लानानै। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंसोरनो बयनोबो जासिहरनाय जाबाय नोंथांमोन। आंनि आदा बाजै चेनेलाव फिन खेबसेबाव नोंसोरखौ बरायबावलायबाय। अखायाथ' दा फुरा हादोंना लोगोफोर, अखायाथ' दा फुरा हागासिनो दङ। मोनायावबोथ' गिलु बालु अखा हादों, दाबो एसे हागासिनो दं। मोसौखौनो खाहैनो मोनथ'लायाखै आं लोगोफोर। फिसालाया आंना रुलेक्स लोंदों। जेरावबोथ' थांनानै बानायनो हाखाया, बेनिखायनो न'आवनो ओरैनो बानायलाबायलायबाय लोगोफोर। नोंसोरजों रायज्लायनो होननानै दसे नुजाथि फैलायबाय। दायो नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो। अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै हो लोगोफोर। स्किप खालामाजासे लाइक हो, कमेन्ट खालाम। चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर। अननानै गोजौ फारसे दावगालांनो जोंखौबो अननाय हो। लोंखांबाय? लेखा फरायफिनदो लोंखांबायबालाय। आं दाबो मोसौ खाहैनो मोनाखै लोगोफोर। मोसौ खाहैनो मोनाखै आं दाबो। मोसौआ मिहौ मिहां नायगासिनो दं मोसौआ। आंना बेफोरखौ लानानैसो संसारानो, बिसोरखौ लानानैसो। आंना मोसौआ गाब जाबाय लोगोफोर। मोसौआ गाइखेर मोनजानोसैलाय। दामब्रा फिसासो। र' खाहैथारनोसै र'। दुब्लिया हालेवजोबनायखाय, अखा हानानै हालेवजोब्बायना दुब्लिया, ओंखायनो गांसोआबो एसे खम जाबाय। मोसौआ नै गाब गोनांबाबो एसे हामबायसो आद्रि आद्रि। लांसै र' लांसै। अखा हानानै नायजाला, गलिफ्राबो सिजोब्बाय। लेखा फरायनाया मा खालामबाय थादों बे? अमायाबो आदार बिहरगासिनो दं आंना। अमायाबो अलदर लायनांगौमोनलाय। अखासो हाना होबाय थाबाय। अखा हाना होबाय थालायबाय दिनानो। अखा सान्दुं दुंबाथाय दुंबाय, आखल गैया। गरमा थानो हाया। अखा हाबाथाय हाबाय, हाबाय थायो सामफ्रामबो। जाथ'लायबायमोन, खोथिया खुबैनो मोनजोब्बायमोन। जमा जमिसो जाहोलाजोब्बाय। अमा गुन्दैयाबो एसेल'सै, ओंखायनो मैया हाथायाव लाबोखादों आं। नै लोगोफोर 8 केजि लाबोखाबावलायबाय। दाउ मासे लाबोदां लोगोफोरनिया। दाउआनो मासेबो गैखालामोन नालाय। दाउआबो मैया गैया, ओंखाराखै। दाउलासो मासेया। आंनोथ' दाउजोखौसो नांगौ। दाउजोखौ मासे लानानै फैबाय। र' दाउआ लोगोफोर, दाउआ नै 150 थाखा। 150 थाखानि दाउ बियो। मानैसो लाबोनो मोनबा मोजां जागौमोन जोलै लानो। गैया, मासेल'नो मोनबोबाय। दाउआनो बारा ओंखारासै नालाय। मैया दुलिगाव बाजारमोन नालाय लोगोफोर, दाहाय लाबोदोंमोन आङो। दाउ, अमा, मोसौ लायाबानो जाया। ओंखायनो होनलाय बाबा, हमथ'लाय, आं खाहरनि। बाहाय खानानै दोनथ'नोसै दसे। थाथ'थोंसै। बेफोरखौ लानानैसो संसार आंहा। एसे नागारबाय। मोसौ खाहैनोसै आं लोगोफोर। मोसौ खाहैग्रोनोसैलाय। खामानियानो
दे फरायद' दे मा लेखाखौनो गोसो होआहाय बियो बोरै जानांगौ जाखो बिदिजोंलाय अलसियासो जाथारबाय बे देरनानै फरायद' बिदिबा बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै आं भिडिअखौ लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।